जिद'थि आसाम आयेन आफाद जथुम्मानि बे गिबि जथुम्मामोन आरो जथुम्मानि दिनै ब्रैथि सान एबा जोबथा सान सदनाव दिनै फुंनि 9:30 सम जानाय लोगो लोगोनो सदननि हाबा हुखाया जागायगोन आरो दिनै जोबथा सान हाबा हुखा महरै सदननि हाबा हुखाया दिनै बेबायदिनो इउसिसि बिल गोबां सावरायजानाय बे बिलखौ लानानै गोनांथार आयदा जानानै फैदों दिनैनि जोबथा साननि हाबाफारियाव आरो इउसिसि बिलखौ लानानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै सदनाव सावरायनायनि थाखाय थांखि दैखांगोन आरो दिनैनो सदनाव इउसिसि बिला पास जागोन एबा गनायथि मोनगोन आरो बेनि उनावनो आयेनाव महर सोलायगोन इउसिसि बिला आरो बेनि अनगायैबो आइजो संरैखा बिलाबो दिनैनो बे सदनाव पास जानो थांगासिनो दं बेखौ लानानै दिनै सदनाव बेरेखा फारसेनिफ्राय दुंखाव खालामनो हागौ बेबायदिनो आरो सदनाव बाथि सान एबा जोबथा साननि बे सदननि हाबा हुखाया फुंनि 9:30 सम जानाय लोगो लोगोनो जागायगोन आरो सदनाव बेबायदिनो मन्त्रि एमएलए बेरेखानि एमएलए बिथांमोनाबो साफा साफा दिनैनि सदनाव बाहागो लानो थाखाय जों फैनायखौ नुनो मोननाय जादों आसाम आयेन आफादनिफ्राय जोङो बेबायदिनो नोंथांमोननो बड'लाइभ 24 अनसायगिरि नागिर नोंथांमोननो जोङो आपडेट नोंथांमोननो फोरमायलांबाय थागोन आं बे समाव निकु बर' बिथांखौ खावलायगोन आसाम आयेन आफादनि बे लांगोनाखौ दिन्थिनो थाखाय बेवहाय दिनै जिद'थि आसाम आयेन आफाद जथुम्मानि एबा जथुम्मानि बेयो गिबि जथुम्मामोन बे गिबि जथुम्मा महरै दिनै बाथि सानाव आगान सुरबाय एबा जोबथा सान जानो थांगासिनो दं दिनैनि आसाम आयेन आफादनि जिद'थि आसाम आयेन आफाद जथुम्माखौ लानानै आरो बेबायदिनो सदनाव बेरेखा खुंथाय दोलोनि एमएलए मन्त्रि बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोनखौ जोङो नुनो मोनगोन आरो दिनै जिद'थि आसाम आयेन आफादनि गिबि जथुम्मानि जोबथा सान फुंनि 9:30 सम जानाय लोगो लोगोनो सदननि हाबा हुखाया जागायगोन गिबि मन्थ्रिया इउसिसि बिल बे इउनिफर्म सिभिल कोड गोबां सावरायजानाय इउनिफर्म सिभिल कोड बे बिलखौ लानानै सदनाव सावरायनो थाखाय थांखि दैखांगोन आसाम आयेन आफादाव बेबायदिनो इउसिसि आयेना दिनैनो गनायथि मोनगोन एबा बिला पास जानो थांगासिनो दङ आरो बिला पास जानाय लोगो लोगोनो मोनसे गोख्रों आयेन जाबसिन जानाय जागोन हादरसायाव बेखौ जों थारैनो मख'नांगोन आरो इउसिसि आयेननि अनगायैबो आइजो संरैखा बा आइजोफोरनि न्यायनि थाखाय बा आइजोफोरनि रैखाथि हिन्जाव माहारिनि रैखाथिनि थाखाय बिथिङाव बेबायदिनो मोनसे आयेन लानानै फैदों आइजो संरैखा जेरावनोखि आइजो संरैखा बिलखौ मख'नांगोन 33% बेवहाय मख'नाय जादों रिजार्भेसन एबा संरैखा थागोन आइजोफोरनि थाखाय बेबायदिनो नोंथांमोना बे जिद'थि आसाम आयेन आफादनि जथुम्मानाव दिनै गोनांथार आयदाखौ लानानै दिनै गोबां गोनांथार सावरायजानो थांगासिनो दं आरो थारैनो मख'नांगोन जिद'थि आसाम आयेन आफाद जथुम्मानि बियो दिनै गोनांथार आयदा मानो होनबा दिनै जोबथा सान जानो थांगासिनो दं जिद'थि आसाम आयेन आफादनि जथुम्माया आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरनि थारैनो इउसिसि आयेना दिनै हादरसायाव बाहायजानो एबा गनायथि मोननाय लोगो लोगोनो पास जानायनि लोगो लोगोनो बेबायदिनो हादरसायाव मोनसे गोख्रों आयेन जाबसिन जागोन जेरावनोखि इउसिसि फैनाय लोगो लोगोनो हादरसायाव मोनसे बयबो धोरोमनि मोनसे आयेन खान्थिया समान मोनसेयानो जानो थांगासिनो दं होननानै जों मिथिनो मोननाय जादों आरो बेराफारसेथिं गासैबो धोरोम हिन्दु मुसलमान धोरोमनि मोनसे गासैबो बे आयेना मोनसेब्लाबो बा बेवहाय ट्राइबेलफोरनि एबा जनजातिफोरनि राव थुनलाइ हारिमुखौ नोजोर बोनानै बेवहाय बे इउसिसिनि बायजोआव लाखिनाय जादों होननानै जों मिथिनो मोनदों एबा बेखौ जोङो मोनथिनो मोनदों आरो लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गले गले बिथाङा फोरमायदों आरो सदनावबो बेबायदिनो बिलखौ नुनायाव जों मिथिनो मोनबाय इउसिसिनि आवथायनिफ्राय बाहेरायाव लाखिनाय जादों ट्राइबेल माहारिफोरखौ होननानै जोङो मिथिनो मोनदों नाथायबा इउसिसि बेलाया बाहायजायोब्ला बा आयेना बाहायजायोबा बेवहाय लिभिननि खेथ्रआव बा लिभ इन रिलेशनशिप बेवहाय हाबा जायालासिनो सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय मोनसे गोख्रों आयेनजों मोगा मोगि जानांगोन जेरावहाय बेबायदिनो सासे सेंग्रा सिख्लाया लिभिनाव थायोबा हाबा जायालासिनो लिभिनाव थायोबा खायसे थानो हानायनिबो बेवहाय खायसे क्राइटेरिया एबा खायसे आयेन जाबसिननानै होनाय जादों जेरावहाय रेबथुमगिरिनो लेङाइ रेबथुमगिरि बे कर्ट मेरिज नङाब्लाबो रेबथुमगिरिनो बेबायदिनो फोरमायनांगोन आरो फोरमायनायनि दारैसो बेबायदिनो सेंग्रा सिख्लाया जयै थानो हागोन एबा लिभिनाव थानो हागोन होननानै बेवहाय इउसिसि बिलाव मख'नाय दङ आरो बेनि अनगायैबो बे बेबायदिनो अनगायैबो 1 दान जुदि थायोब्लाबो बियो दायनिगिरि जागोन होननानै फोरमायालासिनो जुदि फोरमायालासिनो सासे सेंग्रा सिख्लाया
हौवाया 1 दान जुदि थायोब्ला लिभिनाव थायोब्ला बियो दायनिगिरि जानो थांगासिनो दं। बे आयेना थारैनो जाबसिन जायोब्ला एबा पास जायोब्ला गनायथि मोनोब्ला आरो बेनि अनगायैबो बेबायदिनो सासे हाबा जाखानाय हौवाया गुबुन सिख्ला एबा गुबुन हिन्जावजों बेबायदिनो लिभिनाव थानायनि बेवहाय जेबो गनायथि लिरनाय जायाखै एबा बे आयेननि बादगा जागोन, बेयाव दायनिगिरि जागोन। आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि बा सेंग्रा सिख्ला एबा सासे हौवाया बेबायदिनो रेबथुमगिरिनि गनायथि गैयालासिनो लिभिनाव थायोब्ला एबा फोरमायालासिनो लिभिनाव थायोब्ला बियो बेबायदिनो जुरिमानानिजोंबो मोगा मोगि जानांगोन आरो 3 दान जेराव मख'नाय 3 दान जोबथेसालिनि साजाजोंबो मोगा मोगि जानांगोन। बेवहाय UCC बिलाव मख'नाय दङ। आरो फारसेथिंजाय जोङो बुंनो थाङोब्ला आइजो संरैखा बिलखौ लानानै बेवहाय आइजोफोरनि थाखाय मोनसे 33% संरैखा जानो थांगासिनो दं आइजोफोरनि मासिया। आरो फारसेथिंजाय बे आयेना बाहायजायोबा आइजोफोरनि न्याय संहिता भारतीय न्याय संहितानि सिङाव बे आइजो संरैखा बिला गोख्रोङै बाहायजागोन आरो बेबायदिनो आइजोफोरनि रैखाथि थामोनथा मोनथायखौ नोजोर बोनानै बेवहाय बे आइजो संरैखा बिलखौ लाबोनाय जादों। आरो थारैनो बियो गनायथि मोनोब्ला एबा पास जायोब्ला हादोरसा सरकारा बे गनायथि मोननायनि उनावहाय मिरु सरकारनिफ्राय दैथायहरनाय जागोन आरो मिरु सरकाराव उनावनो फैनाय लोगो लोगो बे गनायथि मोननायनि उनावनो बे हादोरसायाव बे आयेना गोख्रोङै बाहायजागोन। आरो दिनैनि हाबाफारि बायदि बुंनो थाङोब्ला जोङो उत्तर लखिमपुरनि बाथ्रा बुंनांगोन। उत्तर लखिमपुरनि बे मुलुगसोलोंसालि सोदांनाय बिल मोनसे लाबोदोंमोन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बिलखौबो उत्तर लखिमपुर मुलुगसोलोंसालि बे सोदांनाय बिल मोनसे लाबोदों। बेखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सदनाव सावरायनो थांखि दैखांगोन आरो बेयावनो दिनैबो बे बिला सोदांनाय बिला बेवहायनो पास जानो थांगासिनो दं। बेराफारसेथिं बेबायदिनो आरो बेरेखा दोलोनिफ्राय खायसे जों नुनो मोन्दों UCC बिलखौ लानानै आरो आइजो संरैखा बिलखौ लानानै बेरेखा हेंथा खालामनानै खुद्रिसारनायखौ जों नुनो मोन्दों। बेबायदिनो आरो जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो बड' लाइभ 24 अनसायगिरि नायगिरि नोंथांमोननो जोङो आबुं खारैथि जोङो फोरमायलांबाय थागोन। बे समाव आङो दंफैयो निकु भिडिअ जार्नालिस्ट निकु बर'नि हेफाजाबाव आं आसाम आयेन आफादनिफ्राय किंकन मुसाहारिनि रिपर्ट।